Siabari RD block under Walkhali Panchayat ini Tripura Party Office गोबां political party BJP IFK BJP IPP CPM जों बगना आनि व्यक्तिगत पक्ष থেকে এবং दिनै regional जे party बखाखै जों बगना खागा आमबाय लामसुगो आरोबो जोंबाय गोबांमा जे joining रनानि बागै जोंबाय जगाजग खाइ दङ बसकां village committee नि बागै जोंबाय इंग्लाय थांनाय जे किसिसा नेशनल कामानि जे जिनि त्रिपुरा मथानि दुइजन leaders ब CPM आ थाङै जौरखा माने अब एक्चुअली सम्पूर्ण मिथा अब जिनि ब्रोया थिंना कायसा दङ बनो जों थाङै बुजायै थाङै साका बबा आरबो जिनि पार्टीनो आरबा हानजागै आरबायसा बेक खाइफायका ब अब्रो एक्चुअली CPM नि जे बलखालि एडिसि एक्स चेयरमैन बाय बबाय बानि जागै जे बिनि जब कार्ड तांजांनाय इंग्लाय बनो रेगा ताङिरनाय नौग्रनाय हिबनो सम्पूर्ण बबाय बानि जागै तलांजामानिसे जों थाङै बनो साइ बुजायखा ब आरबायसा जिनि पार्टीयाव फाय हापायखा अपनी बागे आं तिनी जे फाइने रावना आं जिनि पार्टीनि हयते बंना जों खागा माय लाम सुगो ग्लाय तिनी जे जॉइनिंग रो फाइने रक टोटल सिरो जे जों हिसाब माखा 8 फैमिली टोटल जना हामजागै फाइका 24 बुटार टोटल सोबा खैनन बगै तिनी जॉइन रो फाइका ताइसिनि साइखना जा 8 फैमिली 24 बुटार तिनी जिनि बंना फाइने बिसियो जों साबावनो कोइनाय तमा दुखु कारन बावफायका तमा जे रेशन कार्ड इपेल ये बनो कायसां जे कोनो बिकल खेनाम सुगो दाबो खेनो साजा बनो खाया आबार जे तो आमखाय तनाय बाटा अबनि मेनबा अबनो खाया अबाय तो बारबार साजा बनो बाटा आमन खावा रदि बाटा खा अनको बरतो माइथो तो प्राय सारासो बथ काय तंखा रानि हे बस जु तिनि खेमनो कोरियो मार को बे माखा मैया अब ब्रो मिस थेम पेला अब तो दुखो आं बनबा फायो CPM याकर फाइनल लामसुगो BJP IPP CPM याकर फाइनल लामसुगो बबाग्रा लंगले बबाग्रा लंगले